दा नै आबौनि सर्ट लानो नागिरगासिनो दं दा बे सर्टआव माने आबौआ एक्टरनि बिफा बे स्ट'रिया बेयो एसे रमान्टिक आरो ट्रेजेडियाव थांगोन आरो गेदेरफोर नै साननो फै मा होनदों आयु माथो गाबदोंसो मिथिया आं दिनै मा जाखो मानोबा आदा बिथांखौ नुनानै थालायाखै मा नों बेखौ मोजां मोनो आरो बिदिबा मिथिया बाबाबो नुनानै थाया बेखौथ' बुङो आरो दा ओमफ्राय आबौआ माबायदि मोनदों दा बेखौ एसे बुंना होलाय आंथ' 2010 निफ्रायनो सर्ट मुभिखौनो मावफेराखैमोन एक्टिंबो रल मोनफेराखैमोन लाफेराखैमोनबो नैबेनो फार्स्ट जाबादि आंनो रल होदों बे रलखौ आं गाज्रि मोनाखै आरो मास्टार सर दंखायो एक्टिंआ जेनेबा थाथारनांगोन ओंखायनोथ' गावनि मोखाङावबो नांजोबदों ओंखायनोथ' आंथ' सानदों फाउन्डेसनाथ' बिदि खम माबायाखै होननानै सानफ्रामबो सोरांबानो मुनुआ फन हरदों मा मुनुआ लिंहरदों बिदि होनबाय आरो बे फ्रेन्डसिमथ' थिगानो दंलै मा बेस्ट फ्रेन्ड बेलाय बे बेस्ट फ्रेन्डसिम आं बुङो दा आंखौ लादो ओमफ्राय बे एसे साइड खालामदो आरो ग्रोब लाबोफिनदो केमेराजों Cameraman-nya naik ya. Roll action. Oi, nggak ada masalah ya juga. Asli sudah dengan masalah. Ada mencik kita dengan mencik. B, jinnya ang nengi rumah mamsi kau nanti lebih ham mencik. Gak pernah zakana yang noy. Thora baik. Angsi kau nanti lapar dengan lebih. Bikin batu zakan nama. Kali ini angsi kau buat karena karena yang noy mabu. Antum mau jenis tanda mana? Antum nengi kasih kena tanda mana? Bikin nanti pun batu zakan nama. Biskau kan kali yang noy, obat kan yang noy. Hari antum nengi kasih kena share kalan juga. Bikin batu zakan nama. Bikin batu zakan noy mana? Ira draga zengkayang. Bikram, oi Bikram, mainaw, rabu gaya nama. Nih mati kita tu dong. Oh, undi pun angge dong. Makanan beli tengah. Angge, hotel kainai punai lebar pundi. Serbesibang rang mana? Ikong hisap kalau nggak cinta. Oh, nengkanya jiran itu cinta nama itu. Bicara siapa nusi motor. Jirai nengah undi pun maybe masih jirai. Jangan dijiba. फिसाजोनि खोथाया आरो उनु बुदु गदा जाबाय थाखो उन्दैफोर नोङो Oh, जोंना फिसाजोआ रानिया मैयानिफ्रायनो ओंखाम ओंख्रि जानायनि हर गैया माथो नोंसानि राजाखौसो गोसोखांहायोनो मा बुंखो नों उन्दैफोर खाथि बिसि गसंफोर बे माब्लाबाबो जानो हाया मानो जानो हाया गेदेरफोर बेयो जाथारनांगोन बे बाथ्रायाव आं माब्लाबाबो मदद होआ आरो नोंनि बे फिसाजोखौ आं माबोरै बिहामजो महरै गनायना लानो बाजैआ आबौनि खाथियाव थां नङा गेदेरफोर बेफोरो जाथारनांगोन खबरदार मोजाङै रोङो गावनि फिसाखौ बुजायहैदो उन्दैफोर
बे माब्लाबाबो जानो हानाय नङा बे आंथ' आंनि फिसाजोखौ बुजायनायाव राजि दंखायो नाथाय नोंसालायासो नै उन्दैफोर मोजाङै बुजायनानै दोनखादो नङाबा बाथ्राया मोजां जानाय नङा मा जागोन लोगोफोर मा जागोन आंनि फिसाजोआ ना मोजां नङा नामा नायनायाव ना आखलाव ना दांनाय लुनायाव ना मावनाय दांनायाव जेरैबो आखा फाखा छि उन्दैफोर बे गिलुबालु बुहुमाव गोबां सुबुं माहारि रायजो राजाफ्रा जोंखौ मुगैगोन जोंनि गन्थंखौ हास'गोन मा बेफोरबायदि माथो मेरला सुबुंफोरा सोलिबाय दङ नोंनि फिसाजो आंनि फिसालाखौ असे फिसाला फिसाजो बायदि उन्दैनिफ्राय दाव अनबोदोंमोन उन्दैनिफ्राय गिलुबालु मदद होदोंमोन नोंबो नाथाय बे नोंनि फिसाजोखौ माब्लाबाबो आङो बिहामजो महरै गनायना लानो हानाय नङा लोगोफोर बेफोरखौ जोङो सिमांसो साननानै लानांगोन दा जों मोगथाङाव जेरैखि जाया दिनै आरो जों गोदान साननांगौ साननायखौ जों जेब्लाबो सानबाय थानो हाया मा नङा फिसाफोर नोंसोर सानैबो माथो जोंनि गामिनि बिस्कुटखौ बेसे थैयो नंगौना आफा औ आं मोजां मोनो आफा बिस्कुटखौ नों मोजां मोनो नङा आफा बे मोजां मोना आंसो सिगां मोजां मोनग्रोयो बिस्कुटखौ नों मालानिफ्राय सिगां मोजां मोनो जाबाय आं मोजां मोनग्रोयो फिसा सानै नोंसोरो जेबो जिंगारासै बिस्कुट फंबाय नैबे आङो दिनै स्वयंवर फाथिदों गावनो जिरायफैदों जाय सिगाङाव माला सोगोन बेखौनो नोङो जुलि लानो मोनगोन